खुलुमबाय मिडिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै दाफुंजानायनि उननिफ्रायनो दिनै 25 फेब्रुवारियाव बिबान गथायनाय बे हाबाफारिखौ लादों। दिनै गाहायै गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि बिबान गथायनाय बे हाबाफारिया जयैनो जानानै थांबाय। जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै बिबान मोननायनि उनाव जोङो गुबै आफाद, माइनाव आफाद आरो लाइमोन आफाद बे मोनथाम आफादा जयै जोङो खामानि मावगोन। जोंनि गुबै थांखियानो जादों मा? बाथौ धोरोमखौ मुलुगाव मुलुग साग्लोबसार खालामनाय, जेरावबो गोसारहोनायनि बाथ्रा। दा जों धोरोम हिसाबै बाथौ धोरोमखौ लानानै बे मुलुगाव मुलुग साग्लोबसार खालामनो थांनायाव जों बाथौ धोरोमनि अनगायैबो गुबुन गुबुन धोरोमारिफोरखौबो जयै लांफानायनि बाथ्राखौ जों सानगोन। आरो जोंनि उद्देश्यआनो जादों मुलुगाव गोजोन सान्थिखौ लाबोनाय, बयबो जाहाथे गोजोनै मुलुग संसाराव गावबा गाव सानस्रिखौ लानानै खामानि मावनायखौ बयबो खाबु मोनो, बेखौ जों नोजोर होगोन। आरो जोंनि गेजेराव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोङो गाहायै लिडारशिप क्रिएट खालामनायाव जोङो गुरुत्थ' होगोन। बयबो सुबुङा जाहाथे गाव गावनि मावनायनि केपासिटिखौ लानानै मावनायनि खाबुखौ जाहाथे मोनो, जों बयनिबो स्पेस होगोन। बे बाथ्राखौनो जोङो गुबै थांखि हिसाबै लाखिदों। आरो बाथौ धोरोमखौ फुवारनाय फेहेरनायाव बिबानगिरिफोराल' हाया, जोङो बाथौसा महरै गासै सिबियारिखौ लानानै बाथौनि गासै सानस्रि आसार खान्थि सान्थौ बेफोरखौ लानानै जोङो बयनिबो गेजेराव जोङो बे मेसेजखौ लांगोन। आरो बयनिबो गेजेराव बाथौ सान्थौखौ फोसावनाय फेहेरनायनि खामानिखौ जोङो मावगोन। बाथौ सान्थौ होननाय लोगो लोगो आथिखालाव जों मोननै बिजाबखौ नुनाय जायो, मोनसे बाथौ थान्दै आरो मोनसे जाबाय मैखोम। दा बबेखौ लागोन दायो मानसिफ्रा? जोंहा धोरोम बिजाब हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमा सुजुनानै दिहुननाय बाथौ थान्दै दङ। उदालगुरि जिल्लाया सुजुनानै दिहुननाय जोंहा गोथार मैखुन दङ। खिन्थु बाथौ थान्दैनि सिगां गोथार मैखुना सिगां सुजुजादों। आरो गोथार मैखुनखौ लोब्बा लानानैनो दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ सेमिनार खालामनानै गोथार मैखुनखौ सोनारनानैनो बाथौ थान्दैखौ सुजुदों। दा बेवहाय जेबो फाराग गैया, बिब्दि डिफारेन्स जेबो गैया, नामावल'सो एसे फाराग दङ। दा बेखौ लानानै जोङो दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायगोन। सावरायनानै जोङो बे मोननै धोरोम बिजाबाबो बेनि सान्थौफोरा गासैबो एखे गोजा, जेबो डिफारेन्स गैया। जोङो नामखौ इयुनाव मोनसे खालामहैनो हायो नामा, बेखौ जों सेन्ट्रेलजों सावरायनानै जोङो थि खालामनो नाजागोन। गुबुन हारियाबो दिनै बाथौनि फारसे गोबां गोसो बोनाय दङ, नाथाय जाहोना जाहैबाय दिनैसिम हारसा रावआव बेबादि बाथौ थान्दैनि जि ओंथि गोनां बहरा तत्व बेखौ हारसा रावआव माबानाय जायाखै। दा बिनि बेलायाव नोंथांमोना माबाफोर खामानि आवगायगोन? बियो उदालगुरि जिल्ला हिसाबै जोङो बे बाथ्राखौ जोङो मावफुंजोबनो हानाय नङा। दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै जिहेथु जोङो जिल्लानि बिबानगिरि महरै जों दुलाराय बाथौ गौथुमजों सावरायनानै बेफोर हाबाफारिखौ लानांगोन। दिनै जोङो दासिमहालागै बाथौ धोरोमखौ जोङो बर'नि होननानै बुंगासिनो दङ। नाथाय मोनसे सम फैगोन जेब्ला गासै माहारि बा गुबुन गुबुन मानसिफ्रा फैनानै बेखौ नाजावगोन, होनब्ला जों बेखौ बयनिबो धोरोमाव लांखानांगोन। दा बे हिसाबै जोङो दा गावनि गेजेराव खौसेथि आरो अनलायनाय सिबिलायनायखौ बेखौ लाखिनो थाखाय जोङो बर'नि आसारखान्थि, बर'नि धोरोम हिसाबै जों बेखौ लांग्रोनांगोन। बिनि उनाव जोङो बयजोंबो नाजावजानाय बे राहा लामाखौ जोङो लानाय बे हाबाफारिखौ लानांनांगोन। मानगोनां दिनैनि बे निउस पर्टेल नायगिरि गासै रायजो राजा नोंथांमोन, दा गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि गोदान सायख'जानाय नेहाथारि हिसाबै आं बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा नंगौ, आं थांनाय डिसेम्बर दाननि 10 अक्ट'आव गोदान नेहाथारि हिसाबै सायख'जादोंमोन। दा गिबियावनो बेखौ आं बुंनांगोन, मानो होनबा आङो थांनाय 12 बोसोर लेङाइ नेहाथारियाव दंमोन। आरो लेङाइ नेहाथारियाव थानाय हिसाबाव आङो जेसेबांखिनि मावनांगौ खामानि
बे मावनो गोनां खामानिफोरखौ आङो मावनो हादोंमोन आरो बेबायदि मावनो हानाय हिसाबै दा गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि सिगाङाव नुबाय थानाय बे उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि रिसार्च सेन्टार माइदांगुरि बाथौ थानसालि बेखौबो आं लेङाइ नेहाथारि थानाय समावनो लुफुंनो हानाय जादोंमोन आरो बिनिनो जा आथिखालाव लुफुंजाबाय थानाय जे भैरबकुन्द बाथौ थानसालि बेबो आंनि लेङाइ नेहाथारि थानाय समावनो माने गिबि जागायजेननाय जादोंमोन दा बिदिनो दा मा नांगोन बेखौ मा नांगोन गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बे दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ नेहाथारि थानाय समाव आं मावदोंमोन दा आथिखालाव गाहाय नेहाथारि जाबाय दा गाहाय नेहाथारि जानाय हिसाबै बिनिख्रुइ आरो बांसिन मावनो गोनां खामानि दं होननानै आं सानदों मानो होनबा भैरबकुन्दनि जि लुजाबाय थानाय जि थानसालि बे दासिमबो आबुं जायाखै आरो बहुद मावनो गोनां खामानि दंखौ माने खमैबाबो 40%ल'सो माने जाफुंदों आरो 60%आनो दोङो सानदों आङो माने बेवहाय आरो मावनो गोनां गोबां दं दा आसा खालामदों आङो माने जिल्लानि सिङाव थानाय गासै दैदेनगिरि आरो लोगोसे बाथौ सिबियारि रायजो राजानि जुदि मदद हेफाजाब मोनोब्ला थारैनो भैरबकुन्द बे बाथौ थानसालिखौ मोगथां महराव जाफुंसार होनो हागोन बेखौ आङो आसा खालामदों। उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।